जोंहा बेरायग्लां फैलायबाय नै बारिनि खान्थाल थाइजौ फिथाइ थायनायखौ नायफैदों जोंहा बारा थायाखै नै बिसोरबो आंनि बिनानाव गोजा सानैबो जेव जेवथार आंहा बिनानावानो ओंख्रि जानो मोजांथार ना ओंख्रि जानो साननानै लांनांसिगोन अबेखौ नैबेखौ इयो नैबे फिथाइ जानांगौ देनां आयौ थाइजौ फिथाइयाबो नै गोरलै गोरलै थायहांबाय फैद' आंनि बिनानाव गोरलैयाबो नायलाय आं जेराव थायो होसोफाबाय थाखायो गोरलैया आंनि सना आगै सनासो बेबो थाइजौ फिथाइया नै जानो नोङो ओंख्रि जानो लांजागौमोन थाइसेसो जि गोथाव मोनखायो ओंख्रियावबो लिसु फिथाइयाबो थाइफा थाइनै थायहांदों बुरजायानो थायाखै गोजौआवल' बेबो आरोबा दाख्लै बारहुंखाजों माखासे गोलैबावबायसो गय बिफाङानो दंबावोसो हनै बैसागुनि अमाया आदार बिगासिनो साला जानांगौमोन खालि जानायल' बे अमाया साला अमाया जा गेन्द्राद्रा जाखाबाय मानो गेन्द्रा जाया जानो दे जानाय थानाय उन्दुनायल' अमा फिसायाबो होथारदों जानाया खालि जानोल' बिखायोलै